जों प्राय 10,000-15,000 प्राय 20,000 चाकरी जों रेना बागै तब जों तोयरिं दं प्रिपेयर खाइ दं जत डिपार्टमेंट निनि एजुकेशन होंदी निनि फरेस्ट होंदी निनि पीडब्ल्यूडी होंदी पुलिस डिपार्टमेंट होंदी जत डिपार्टमेंट वहां तब खाली दं मुस आरो जों चाकरी रेना बागै जों जातियाव चेष्टा खाइ दं जों 15,000-20,000 चाकरी जों रेना बागै जों तब तोयरि खाइ दं abang koinai chini siklaro besiba जों साइमनो आं तांखौ साइमनो गुबुनथ' खम्बराव फैया जोंखौ साख्रि नांगौ जों बेबस्था खाय जों जानांगौ बैनि दखानफोराव ओंखाय बेबस्था खाय जाव मोनथार स्कुप दङ बरनफोरनि रांबो दङ बर' खायमोन जुदि तिब्रासाराव खमायरो गुमायो अब जों वानसक जा अब आंनि जे बारबार सावो जों तिब्रासाराव जों जाख्रि मारिनाय जीबनफान बतलफान जे गथा दंमोन अब आं बारबार आं केबिनेट मिटिंआव माबाव साइ दङ अब जों आं उसाव जों सालायखा दिनै केबिनेट मिटिंआव आं अबरो क्वेश्चन दि साखा जि तिब्रासाराव जों जाख्रि मारिनाय ताकि मोर बहुमा जाख्रि मिया हाजार लाख ता बेकार नि दङ बर कोनो भबिष्यत गरै बर पाराव गुरि दङ सामसि द्रांलाय दंलाय माने काम करि हेनो जतन एकटा बनि चिन्ता आलादा थाइ थां बनि काम करि दिला बरबो एंगेज माखानि देखो सामबरंग जों माथे बानाय आबरो नां सालायखा गे आबां कयो ताबुक जों गोबां दिन डिपार्टमेन्टआव जों जाख्रि होय दङ नाय बेयाव पेपार खाय दङ बेखौ साइडखा प्राय 15,000-20,000 चाकरि जों नाबो रेडिं दङ मोरबां जतन कयनाय आंनि दाबरनो कयनाय सिगांनिफ्राय गारजोरनो कयनाय रगते सिंखला तांलायदि गांबो दंलाय ताखौ जाते हामजालायदि हामजामा बिसिंतै जों दखानाव थांनाय हामबायसै अब तिनिस अफिसाराव दङ बरं सामखायनाय जों सरकारि भाबे जाते अराव दाबो एडिसिनि पन्चायत मियाद पाइथांगा मियाद पाइथांनि परेव अब सरकार रुल मते सामखाय दङ आरो कुनते आरो जारो बरके दाबो गरै जों बोले जों नोटिस करिखा अरनि पन्चायत सेक्रेटारि गेरनि बिडिअ जायनि बिएससी चेयारमैन बर तीनजन फाइ मिलगै नागिनि खायनाय बे कचारकेबो अर निनामनि अर अर्डार होनानै बा अर सिलेक्ट खायनानै अब हायकरै अब अफिस सिस्टेम आमो आं कयनाय जतन न सिस्टेमाव मात्र नै सार सारते कैसा कखमुथाय जे तिप्रा मथा एबा आईपीएफटी जत तिप्रा सारनि कैसा थंमुं ओंगा अ थंमुंगते ताबुं महायके अनेके इलेक्शन पाइ थांनि परे बुलाय टलाय जे इंगि दंगो तिप्रा मथाबो आईपीएफटी बा अनेके ओंलाय दंमानि जे अब हाय बाहायके बुलाय दंहाके बाहायके तिप्रा सार अके थामजाङै मानाय बाहायके एकटा प्लेटफर्म थांगि जों बासाय मानाय अ तिप्रा सार आपनो किसा थागोन जानाय बेलाय गांखौ नोंसोंखा आबनो जों सावो जों थोरसि दिनै काम सामखा हांखौ खाके बर' हामजामा बेसे हामजामा तबो बुमा बाय बुलायना बाय आंखौनो कयनाय तब जेखुनु पार्टी खनांगौ साबो सामखा हामख्लाय हामयाख्लायाबो गरबनो साना जों हामजामा बेसे दै सामा फायनाय सिस्टेम बेसे सामा फायनाय आइननि गाहाय थादार दंगौ आइननि बेसे सामा फायनाय जे आइना फलो खाया जे सिस्टेम फलो खाया अब जनगण बिचार खायनाय गाबोन साइमानो जे तिब्रायजोबो गोबां उन्नति दं काम खायदों दिनै अर आंबो खादे दिनै जत ब्लग गोबां सामसलाय दं दाबो आ कामनाव माने सिस्टेमेटिक जों मात्र नाय दाबो जों खानाखा निनि दाबो आइनो जों नायदो दंनायबो इदानिबो जों खादे आं बावनो हेस तिब्राखौ एसेबो हम नाय आं बराव उन्नतिंथों आं बर हामथों जों अर बयनोबो साबाय जों थोंजागै दंमोन जों चिकनगा दंमोन आं गारनबाय जों बाजों ओमफ्राय बुलाय गलाय आमना बारन मासाव आं व्यक्तिगत मासाव पार्टिया आं उन्नति नायो आं तिब्रासनि बागै आं सारा जीवन सामखाय थांना आं खायबो दङ आं ताम पार्टी खाय आबो आंनि पटरिया आं मन बारन साव आंनि तिब्रासनि सिखोदा आं तिब्रासना उन्नति खायनि आंखाय तिब्रासना कुचु पासराव माय आंखाय जों गुरुदला नख्लायनाय तब आं लुक खावो हाय जे नायनायनि समतलायना गावो अनेक उन्नति डेभलपमेन्ट दं बिसिं हाबखांखाय दिनै बिसिं बुलाय तौलाय नक सक सालाय दाबार बागान तानलाय अबहाय तो मैया आं बेलायखौ बुंनो लासि आं तो बुरिनाय बरं साइमोन नायनाय समतल एलाकाव गोसो बर उन्नति दं दा लामा कत कत दङ निनानि साब्रं खोथा अब्ला आवत हइते नि दाव कला सुख दं नाव
kok ma lama kok dong bini besar ongkai tahu lama kan ada tanggai lok tanggai hotel tanggai dapat sih nabo baru bebas nih bagai besik baru flight mulai ti baru karap dulu drama pai apa di bisi hapai tangkai tam lu naik ceng mulai mandung naik tolai mandung naik nok so thalai naik mal mata langai terjalai naik pukri rogo bithirai ini ar buthar naik tar mane besik langsung musa नोंथांनि खवायो टाउनाव नोंथांनि तेलामाराव आरो कुनुम या आरो बर सानदे दंलाय उमादों दंलाय एम सर बरमो तिनि जे अबुजंनाय रबनो तिनि जे बालेन बायताबो काफानि न आं बरमो तिनि नों जे निनि तरफे नों तिनि तिप्रासानि कासि मन्त्रि इंगै नों बरम तिनि जे बुजां मनो नगै जे बुनाय रनो सिलांगै तिनि बरनि सागनाय जने बागै नों बरनो तिनि बुसुतो चुबाखा आं बरनो जे मासे सुबाखा बरम बिथिरो चाथु के आंनि व्यक्तिगत लांके सुबाखा बे सरकारि बाबे मखा चिन मा थाइ दंगो जेबरो लुगिनाय जाना आपनानि आनरो फान्ड दंनि आ फान्ड होते आमरो सुबानाय नाय आंबो सुबामोन आं सुबाय दं खुदु जिनि फनि सुनिया आं तो हेजेनाव साइमोन हेजे ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार आनरो हाजार बारो थांगो आं बरंबो सुबाव जे मानसा बे सिस्टेम संसा सरकारि बाबे आं सुबाय दंगो तेबो सानामो सुबो जिनि सरकार को दाल पेमेन्ट करेबो जों दा वान सय दंगो जों सालायका जों माने बसो बिसिमोन